खुलुमबाय लोगोफोर बर'नि रानि 2.0 आव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेखौनो फोरमायगोन दि माब्लाबा खायसे सुबुंफोरा गावनि उन्दुग्रा बिसना सायाव जिरायना ओंखाम जानायखौ नुनो मोननाय जायो। नाथाय शास्त्र मथे बियो मोजां ना गाज्रि बेखौ गोबां सुबुंफोरानो मिथिमोननाय जाया। नोंथांमोना जुदि बेनि सोमोन्दै मिथिनो लुबैगोन अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांनो हागोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे रिक्वेस्ट, चेनेलाव गोदानब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। लोगोसे कमेन्ट बक्सआव जै आफा बोराइ बाथौ लिरहरनो दाबाव। लोगोफोर, बे भिडिअनि सोंथिया जादों सुबुंफोरा उन्दुग्रा बिसनायाव ओंखाम जायोब्ला मा जायो? सानसेखालिनि बाथ्रा, जेब्ला जम राजाया गावनि जमलगाव जिरायनानै दंमोन अब्ला बेनि लोगो चित्रगुप्तआ मोखांथिं गसंना बुंदोंमोन, हे प्रभु, अन्नानै आंनो बे मोनसे सोंनायनि फिननायखौ होनो हागोन नामा? अब्ला राजाया चित्रगुप्तनि मोखांथिं नायना बुङो, बुं चित्रगुप्त, नों मा बाथ्रा मिथिनो लुबैदों? जम राजानि आदेश मोननानै चित्रगुप्तआ बुङो, हे प्रभु, सुबुं माहारिया जेब्ला जाग्रा मुवा जायो एबा ओंखाम जायो अब्ला माबादि जानांगौ आरो बबे दिगाव माबादि जानो नांगौ? माबायदि जायगायाव जाग्रा मुवा एबा ओंखामखौ जनानै जानो नाङा? जानायनि सिगां मा खालामनांगौ आरो जाखांनायनि उनाव मा खालामनांगौ? माबायदि जायगायाव जनानै ओंखाम जायोब्ला मानसिनि आयुआ सुंलाङो? अन्नानै आंनो बेनि सोमोन्दै फोरमायनानै हो। अब्ला जम राजाया मिनिस्लुनानै चित्रगुप्तखौ बुङो, हे चित्रगुप्त, नों जोबोर मोजां सोंथिखौ सोंदों। नोंनि बे सोंथिनि फिननाया मानसिनि आसार खान्थि आरो गोसो सिङाव हाबखोमानानै थायो। सासे मानसिया जेरै गियान आखल आखुखौ बाहायो बेबायदिनो फिथाइखौ मोनफुंनो हायो। मोजां आखल आखुजों जेब्लायबो सुख सान्तिनि महर मुस्रिखौ मोनफुंनो हायो। नाथाय गावबा गावनि गाज्रि आसार खान्थियानो माब्लाबा दुखु दाहा आरो आयुखौ फुसुंना होयो, जायनि थाखाय जानो नाङि जाथायफोरखौ जानाय नुनो मोनो। सुबुं माहारिया ओंखाम एबा जायखि जाया जाग्रा बेसाद जानायनि सिगां बै नियमखौ जेब्लायबो फालिनो नांगौ। जाय सुबुङा शास्त्रनि नियम खान्थिजों भजन खालामो बैबादि सुबुङा जेब्लायबो खैफोदनिफ्राय उदां मोनो आरो बेनि सावस्रिया जेब्लायबो सानाय सुनाय बायदिसिना रगनिफ्राय अरायबो उदां मोननो हायो। बेबायदि सुबुंनाव गाज्रि सायाया माब्लाबाबो नांनो हाया। बेखायनो सुबुं माहारिया जेब्लायबो मोजां जायगायाव भजन खालामनाया मोजां आरो गावनि आयुखौ जेब्लायबो रैखाथि होनाया मोजां। अब्ला जम राजानि बाथ्राखौ खोनाना चित्रगुप्तआ गुरै रावजों बुंनायसै, हे प्रभु, अन्नानै आंनो बेनि रहस्यखौ फोरमायना हो, जाहाथे आंजों लोगोसे संसारनि सुबुंफोराबो बेनि सोमोन्दै मिथि मोनो। चित्रगुप्तनि बाथ्राखौ खोनानानै जम राजाया बुङो, हे चित्रगुप्त, नोंनि सोंनायनि फिनखौ बुंनायनि सिगां आं नोंनो मोनसे प्राचीन सल' खिन्थालांनि। बेखौ नों गोसो होना खोनासं। नों बे सल'नि गेजेरजों नोंनि गासै सोंथिनि फिननायखौ मोनलांगोन। बे सल'आ मोनसे गियान सोलोंना लानो हानाय सल'। जाय सुबुङा बे सल'नि गासै बाथ्राफोरखौ गोसो होना खोनासंगोन अब्ला आं बेखौ 35था पापनिफ्राय उदां खालामगोन। बे बाथ्राखौ खोनानानै चित्रगुप्तआ जोबोर खुसि जानायसै आरो बुंनायसै, हे प्रभु, आं नोंनि खुगानिफ्राय बे रावखौ खोनायोब्ला थुखौहायै गोजोननाय थागोन। बेनि उनाव जम राजाया चित्रगुप्तनो सल'खौ खिन्थालाङो। लोगोफोर, आं दिनै बे सल'खौ नोंथांमोननो खिन्थालांगोन। आंजों लोगोसे नोंथांमोनाबो गोसो होना खोनासंलांबानो जाबाय। बेयो प्राचीन मुगानि बाथ्रा। बिजय प्रमुख मुंनि रायजोआव चन्द्रकेतु मुंनि सम्राटआ रायजो खुंदोंमोन। बे सम्राटनियाव इसोरा सोरजिनाय सुख'हायै धोन सम्पति दंमोन। बेनि प्रजाफोरा जोबोर सुख सान्ति रायजो जानानै दंमोन। राजा चन्द्रकेतुआ जोबोर नरम आखु आरो अनफावरि गोसोनि राजामोन। बियो जेब्लायबो प्रजाफोरनि सुखु गोजोनखौ हास्थायोमोन। प्रजाफोराबो राजाखौ बिफा समान सिबिनाय आरो अननायखौ होयोमोन। राजानि बिसि रानियाबो एसेबांनो गियानि आरो नायनो समायनामोन। रानि सिलाबतीया सानफ्रोमबो प्रजाफोरनि थाखाय पुजा फाथ खालामोमोन, नांगौ जानाय सुबुंफोरनो बस्तुफोरखौ दान होयोमोन आरो गोथार गोसोजों प्रजाफोरनि उन्नतिनि थाखाय इसोरनाव बोर बियोमोन। बे सक्तिजों बुंफबनाय रायजोआव गासैबो खुसिमोन। नाथाय मोनसेल' दुखु दंमोन जे राजाया रावबो सासेबो संतान गैजायामोन, जायनि थाखाय बिसोर सम सम जोबोर दुखु जायोमोन। राजा चन्द्रकेतु आरो रानि सिलाबतीहा सासेबो संतान मोननाय जायाखैमोन।
बिथांमोना गोबां खेब लगन लाखिनानै गिदिर गिदिर फुजा फाथ खालामनाय जादोंमोन आरो साधु ऋषिमुनिफोरनो हाजासे पुण्य मोननो थाखाय दान आरो मान बावसोमनानै होयोमोन। नाथाय बिसोर सानैबो फिसा हिन्जाव एबा फिसा हौवाखौ जोनोम होनो हायाखैमोन। अब्ला राजाया सानफ्रोमबो साननो लायोमोन, आं माबादि पाप मावबोदोंमोन जायनि थाखाय आं दासिमबो गथ' गथायनि सुख सान्तिखौ मोनफुंनो हायाखै। रायजोआबो सुख आरो प्रजाफोराबो सान्ति, नाथाय आंनि बंस'खौ बारायहोग्रा रावबो गैया। ना आंनि पुण्य खामायनायाव मायबाफोर गोरोन्थि जादों, ना आं थांनाय जोनोमाव मायबा मोनसे गोरोन्थि खामानि मावबोदोंमोन जायनि थाखाय आं दिनै बेबायदि दुखु सहायनो गोनां जादोंमोन। राजा चन्द्रकेतुआ बेबायदिनो सानफ्रोमबो साननो लायोमोन आरो जेब्लायबो दुखुआव थायोमोन। जेब्ला प्रजाफोरा बेफोर बाथ्राखौ मिन्थिमोनो अब्ला गासै रायजोनि प्रजाफोरा असान्ति मोनखांनायसै आरो इसोरनाव आरज गाबनायसै जे राजा रानिया थाबैनो गथ' गथायनि बिमा बिफा जानो हाथों होनना। बेबायदिनो सानसेखालि राजाया गावनि समस्याखौ मोनथिनो थाखाय सासे महापुरुषखौ लोगो हमनो सानखांनायसै। अब्ला बै समाव ऋषि वशिष्ठआ राजानि नोगोर खाथियाव आश्रम लुना दंफैयोमोन। राजाया बे बाथ्राखौ मिथिमोननानै ऋषि वशिष्ठ मुंनि दिव्य दृष्टि गोनां सासे महापुरुषखौ लोगो हमनो थांनो लानायसै। राजाया जेब्ला ऋषि वशिष्ठनि खाथियाव सौहैदोंमोन अब्ला जोबोर समायना समायना सारि सारि बिफां लाइफांनि गेजेरजों बारलांदोंमोन। अब्ला सानना ला ऋषिमुनि वशिष्ठआ राजाखौ गावनि दुवारावनो नेनानै दंगासिनोमोन। राजाखौ फैनाय नुना ऋषिमुनिया मिनिस्लु मिनिनानै बरायनायसै आरो बुंनायसै, फै राजन, आंनि आश्रमाव नोंथांखौ बरायबाय। दिनै नोंथाङा बेसिम फैनायनि जाहोना मा? गासैबो मोजाङैनो दंना? नोंथाङा रायजोनि थाखाय मायबाफोर बिरद मोननानै बेसिम फैनाय जादों नामा? ना नोंथाङा सन्यासि लानो थाखाय आंनि खाथिसिम फैनाय जादों? अन्नानै आंनो थाबैनो फोरमायदो। बेबायदि बुंना ऋषिमुनिया मिनिस्लुनायसै। अब्ला राजा चन्द्रकेतुआ आखाइ खबजबनानै मोखां सोम जानानै बुंनायसै, हे मुनिफोर, आंनि रायजोआ थिगैनो दं। आं बेसिम सन्यासि जानायनि थांखिजों फैनाय जायाखै। आं गोरबोआव दुखु जानानै थाबाय थानायनि थाखाय नोंथांनि खाथिसिम फैनाय जादों। नों संसारनि रैखाथि होग्रा गंसे साथाबादि, बेखायनो नोंथाङासो आंनि दुखुनि जेंनाखौ बुंथिनो हागोन। अब्ला ऋषिमुनिया बुंनायसै,
हे राजन, नों सासे गियानि, गुनि आरो गोहोगोरा राजा। अब्ला नोंनि गोर्बोआव मा दुखु दंबावो? जेब्ला रायजोआबो सान्थि दंब्ला आरो धोन सम्पतिनि बृद्धियाबो मोजाङैनो दंब्ला, अब्ला नोंथाङा मा सोंनो गोसो? जेबो असान्ति सानालासै बुं। अब्ला राजा चन्द्रकेतुआ असान्ति गोसोजों ऋषि मुनिनि सिगाङाव सोंनायसै, आंनि गोसोआव मोनसेल' दुखु हाबनानै दं मुनिवर। आंहा जिउआव रावबो संतान गैजाया। आं गोबां गिदिर गिदिर जयग' होबाय आरो गोबां दान पुण्यबो होबोबाय, नाथाय आं दिनैसिमबो गथ'नि बिफा जानो हायाखै। अन्नानै आंनो फोरमायदो, आं मा पाप मावबोदोंमोन जायनि थाखाय आं संताननि फिथाइखौ मोननो हायाखै? आंनि थैनायनि उनाव आंनि रायजोखौ सोर बेंगोन आरो आंनि बंस'आ बोरै बारायगोन? आंनि गोसोनि साननायखौ नोंथाङा गोजान खालामदो। नों आंनो बे सोंनायनि फिनखौ थाबैनो फोरमायनानै होदो। राजानि खोथाखौ खोनानानै ऋषिमुनि बशिष्ठआ दान्दिसे समनि थाखाय सिरियै थानायसै आरो मेगनखौ मेसेबनानै गावनि दिव्य दृष्टिजों राजानि पुर्बजोनोमनि जाथायफोरखौ नायहरस्रांनायसै। अब्ला बे समाव राजाया ऋषिमुनिखौ सिरियै नायबाय थादोंमोन। बेनि उनाव ऋषिमुनिया मेगनखौ खेवनानै राजाखौ बुंनायसै, हे राजन, आं नोंनि पुर्बजोनोमनि जाय बाथ्राखौ मोनदां बेखौ फोरमायथिनोसै। नोंथाङा गोसो होना खोनासं। हे राजन, नोंनि सन्तान मोनैनि जाहोन महरै नोंनि पुर्बजोनोमनि खायसे रहस्यफोरा हाबफानानै दं। बै जोनोमाव मोनथि मोनैनि थाखाय नों गोरोन्थि मावफ्लांदोंमोन, जाय साजाखौ नों बे जोनोमाव सन्ताननि दुखु महरै सहायनो गोनां जादों। राजा चन्द्रकेतुआ गोमोहाबनानै बुंनायसै, पुर्बजोनोमनि पाप? हे मुनिवर, अन्नानै आंनो गुवारै फोरमायना हो। बेनि उनाव मुनिवरा राजानि सिगाङाव बुंनायसै, हे राजन, नों थांनाय जोनोमाव सासे सिखारिमोन। नों नोंनि जिउखौ सिखार खालामना दैदेनलाङोमोन। नों सासे सिखारिब्लाबो एसेबां असैथोजों सोलिग्रा नङामोन, नाथाय माब्लाबा नोंजों गोरोन्थि जाफ्लाङोमोन। नों सानसेखालि मासे मैखौ होसो होसो मोनसे गोजान जायगायाव सौहैदोंमोन। अब्ला मोनसे जायगायाव मासे मोसौ गाया गोथां हाग्रानि गेजेराव उन्दुग्लांना गावनि मोसौ फिसानो गाइखेर दौगासिनोमोन। नों बे मोसौ गाय आरो बिनि फिसाखौ नुवाखैमोन। नों सानना लादोंमोन जे मैया बे गोथां हाग्रा गेजेराव हाबसोखोमानानै दं होनना। नों थिग बे समावनो बै मोसौनि फारसे थिरखौ गावहरो। अब्ला गाय बिमाया थिर नांजानानै सानायजों बाब्राबनो हमो आरो गाया बेयावनो गोग्लैना थायो। अब्ला मोसौ फिसाया बिमानि बेबायदि अबस्थाखौ नुना गाबनो हमो। जेब्ला नों बिसोरनि फारसे खारलांनो हमो, बेखौ बेबायदि नुनानै नों जोबोर असान्ति मोनखाङो। नों बेखौ जोथोन खालामनो नाजादोंमोन, नाथाय मोसौ गाया दसे समनि उनावनो थैदोंमोन। बेबायदि बुंना ऋषिमुनिया राजाखौ बुंबावो, हे राजन, नोंनि बै गोरोन्थिनि थाखायनो नों बे जोनोमाव संताननि सुख मोननो हायाखै। बेनिखायनो बै मोसौ गाया बेसेबां सानायजों जिउ बावनांदोंमोन, बै सानायनि पापखौ नों बे जोनोमाव भुगिनो गोनां जादों। जानो हागौ नों बेखौ गोरोन्थियावसो मावफ्लांदोंमोन, नाथाय नोंनि गथ' गथायनि सुख सान्तिखौ मोननो हायैनि गुबै जाहोना बेनो। राजा चन्द्रकेतुआ थांनाय जोनोमनि बै खोथाखौ खोनाना मेगनाव मोदै बोहैनायसै आरो बुंनायसै, हे मुनिवर, आं बे पापनिफ्राय मुक्ति मोनखांनो थाखाय मा राहा दं? अन्नानै आंनो बेनि उपायखौ फोरमायना हो। अब्ला मुनिवरा बुङो, हे राजन, सुबुंनि मोनफ्रोम गोरोन्थिनि थाखाय मोनफा राहाबो थायो। जुदि नों फोथायोब्ला बेनि राहाखौ नोंथाङा मोननो हागोन। नों गौमाता थामहिनबा मोसौ गायखौ खस्थ' होनायनि थाखाय मोसौफोरखौ सेबा खालामनांगोन। बेनि थाखाय नों गाय मोसौखौ फिसिनांगोन। बिसोरनि मुङै गलि आरो उखैहाबना थानाय मोसौफोरनो जाहोनाय लोंहोनाय आरो गासै मोसौफोरनि फारसे गोर्बोजों अननायखौ लाखिनांगोन। मोसौ गायखौ सामलायनायजों समान जेबो पुण्य गैया राजा। अब्ला राजाया ऋषिमुनिखौ बुङो, हे मुनिवर, आं नोंनि बोसोनखौ थारैनो फालिगोन। बेबायदि बुंना मुनिवरखौ सनमान होना खुलुमो। बेबादिनो राजाया आश्रमनिफ्राय फैना मोसौ गायफोरखौ जोथोन लाफैनायसै आरो रायजोआव मोसौ गलि खालामना मोसौ गायफोरखौ जोथोनै लाखिनायसै। रानि सिलाबतीयाबो फिसायजों लोगोसे मोसौफोरखौ जोथोन खालामफानायसै। बिसोरनाव फोथायनाय दंमोन दि बिथांमोननि खोमसि जिउआ सोरां फैगोन होनना। गोबां सम मोसौफोरखौ जोथोन लाखिनायनि उनाव बिसोर इसोरनि अननायजों सासे फिसा हौवाखौ जोनोम होनो हानायसै। बेबायदिनो बिसोर संतान सुखखौ मोननानै जोबोर गोजोननायसै आरो सासेल' फिसाज्ला
सानना बिसोर बिखौ जोबोर अननो लानायसै। सासेल' नायल' जाल' राजकुमार जानायलाय फोरजाफोराबो बिखौ जोबोर अनोमोन। राजकुमारा एसेबां गाज्रि गोसोनिथ' नङामोन, नाथाय बिमा बिफानि दाव दाव अननायजों बियो अख्रा सोलोंनो हमबायमोन। राजकुमारनो जानो थाखाय नखरनि खामानि मावग्रा फोरजाफ्रा बिनो बिसना खाथियाव जाग्रा लोंग्रा ओंखाम बायदिसिनाफोरखौ जगाय हैबाय थायोमोन। बेबादिनो राजा रानि आरो खामानि मावग्राफ्रा राजकुमारनि गासै इस्साखौ मोगथां महराव जाफुंहोयोमोन। बियो दुगैनोबो बायोमोन। माब्लाबा रायजोनि बैसोगोरा बिबानगिरिफ्रा राजकुमारखौ थि समाव दुगैनाय आरो मोजां जायगायाव जिरायना भजन खालामनो थाखाय आदेश होयोमोन। नाथाय राजा रानिया राजकुमारखौ जेबो बुङामोन। बिसोर अननानैनो जेबो बुंनो होआमोन। बेबादिनो राजकुमारा देरै 16 बोसोरनि सेंग्रा जालायजानायसै। अब्ला राजाया फिसाज्लाखौ गावनि रायजोनि उत्तराधिकारी सानना लाबायमोन। बेबायदिनो किशोर राजकुमारा सानसेखालि बेरामाव गोग्लैनायसै। नाथाय गोबां हकीम आरो अजाफोरखौ देखायसेयावबो बिखौ मोजां खालामनो हायासै। अब्ला राजानि रायजोआव बे जाथायखौ लानानै जोबोर असान्ति साग्लोबनायसै। राजा चन्द्रकेतुआ फिसाज्लानि बेबायदि अबथिरा जिउ गोमालांनायखौ गोसोआव सुख'हायै दुखु मोनखांनानै गावनि बियानि फिसाज्लानो रायजोखौ एंगारना राजा चन्द्रकेतु आरो रानि सिलाबतिया ऋषिमुनिनि आश्रमसिम थाहैनो थाखाय थांनायसै। अब्ला राजा आरो रानिखौ ऋषिमुनि बशिष्ठा नुनानै बेनि कारनखौ सोंनायसै। हे राजन, नों दिनै मा जाहोननि थाखाय बेबायदि बनाव थाफैखो? अब्ला राजाया फिसाज्ला गोमानायनि गासै बाथ्राखौ ऋषि बशिष्ठनो फोरमायनायसै। जेब्ला ऋषिमुनिया बे बाथ्राखौ मोनथिमोनो अब्ला गावनि दिव्य दृष्टिजों मेगन मेसेबना नायनो लानायसै। बेनि उनाव मुनिफोरा राजानो फोरमायनायसै जे हे राजन, नों नोंथांनि फिसाज्लाखौ थांनाय जोनोमनि कर्मनि फिथाइजों मोननो हादोंमोन, नाथाय बियो नोंनि फिसाज्लानि बैफोर गियानखौ लानायनि थाखाय बेबायदि अबथिरै जिउ गोमानो गोनां जादों। नोंथांनि राजकुमारा ओरैबायदि आखल सोलोंबायमोन जे सानफ्रोमबो दुगैयालाबासै ओंखाम एबा बायदिसिना जाग्रा मुवाखौ बिसना सायाव जिरायना जायोमोन। जाय सुबुङा दुगैया लोबा ओंखाम ओंख्रि जायो बेबायदि सुबुंनि सोलेरा नष्ट जालाङो, आरो जाय सुबुङा बिसनायाव जिरायना ओंखाम एबा जायखिजाया बेसादखौ जायो अब्ला बे सुबुंनाव बायदिसिना साख्रु साख्रा जाथायफोरा सोमजिखाङो आरो बेनि जिबनाबो जोबनायनि लामायाव फैनो गोनां जायो। बेफोरबायदि बेबहारनि थाखाय राजकुमारा गावखौ रैखाथि होनो हायासै। मानोना राजकुमारा बे गाज्रि बेबहारखौ सोलोंना लानायनि थाखायनो आसखान्दायै जिउ गारनो गोनां जादों। अब्ला राजाया दुखुजों मेगनाव मोदै लाना हां लास्रानायसै। बेबादिनो राजा चन्द्रकेतुआ गावनि राजसिंहासनखौ बावसोमना ऋषि बशिष्ठनि आश्रमाव थानो लानायसै आरो रानि सिलाबतियाबो राजाजों लोगोसे राजधानीखौ एंगारना आश्रमावनो जिउ खुंनो लानायसै। बेबादिनो यमराजाया चित्रगुप्तनो सल'खौ फारि फारि फोरमायलांनायनि उनाव चित्रगुप्तखौ बुंनायसै, हे चित्रगुप्त, बेबायदिनो राजा चन्द्रकेतुनि फिसाज्ला किशोरा गावनि आयुखौ सुंना लादोंमोन आरो राजा चन्द्रकेतु बायदि पुण्य गोनां आत्मायाबो फिसाज्लानि सम जायैयावनो थैनायनि दुखुखौ साजा महरै सहायनो गोनां जादोंमोन। मानोना बिनि फिसाज्लाया गोरोन्थि लामाखौ सायख'ना लादोंमोन। बेखायनो गासै सुबुं माहारिया माब्लाबाबो बे लामाखौ नाजावनो नाङा आरो जेब्लायबो जाग्रा मुवा जानायनि सिगां जेब्लायबो गावनि सोलेरखौ गोथार खालामना लाग्रोनाया मोजां। सुबुं माहारिया माब्लाबाबो दुगैया लोबा दुर्गंथ लाना भजन खालामनो नाङा। शास्त्र बायदियै दुगैया लोबा यानि गावनि खुगा एबा आखाइखौ सुस्राङा लाबानो भजन खालामनायखौ गाज्रि होनना बुंनाय जादों। जेब्ला जों गावखौ गोथार खालामना ओंखाम एबा जायखिजाया जाग्रा मुवाखौ जायो अब्ला बिमा अन्नपूर्णा देवी आरो भगबानखौ साबायखर बावनांगौ। मानोना बिसोरनि अननायावसो सुबुं माहारिया थांनानै दं आरो गासै जिब जिबियाबो बेबादिनो थि समाव जानाय लोंनाय मोनजाथों होनना इसोरनाव आरज गाबनाया गोनांथार होनना बुंनाय जादों। बेबादि बुंना यमराजाया बुंबावो, सुबुं माहारिया जेब्ला भजनखौ जायो अब्ला थि जायगायाव मोजाङै जिरायना जानांगौ। बिसोर जेब्लाबो हायाव बस्ता एबा जायखिजाया बेसादखौ बनानै मोजाङै जिरायना भजन खालामो अब्ला मोजां फिथाइखौ मोनफुंनो हायो आरो बेखौ जेब्लायबो मोजां होनना बुंनाय जायो। सुबुं माहारिया जेब्लायबो मोनथाम रोखोमनि जाग्रा मुवाखौ जानो नाङा। जेब्ला थोरसियाव थानाय भजनखौ सोरबा गाबलांगोन अब्ला बेखौ जानो नाङा।
आरो माब्लाबा सोरबा ओंखाम खांसिखौ बारफ्लाङोब्ला बेबादि जाग्रा मुवाखौ जानो नाङा। जेब्ला बेखौ जायो अब्ला आयुआ दानगारो आरो देहायाव बायदिसिना सानाय सुनाय सोमजिखाङो। जेब्ला माब्लाबा ओंखाम खांसि एबा जायखिजाया जाग्रा मुवायाव खानायदों एबा एम्फौ एबा जायखिजाया माबा मोनसे मुवा गोग्लैना थानाय नुयो अब्ला बेबायदि जाग्राखौ जानो नाङा होनना शास्त्रआव बुंनाय जायो। जेब्ला सोरनिबा नामै संनानै दोननाय ओंखामखौ सोरबा गुबुना सेखना जागोन एबा सोङा हसिया जागोन अब्ला बिमा अन्नापुर्ना देबिया बेबायदि सुबुंखौ रागा जोंखाङो आरो जाय सुबुङा बेबायदि खालामगोन बै सुबुंनि पुण्यआ जोबलाङो आरो बियो जिउआव असान्ति मोननो गोनां जायो। जाग्रा भोजनखौ जेब्लायबो समानै रानलायनानैसो जानांगौ। बेखौ आलाय सिलाय खालामबायनो नाङा। जाय सुबुङा बैफोर नियमखौ फालिगोन अब्ला सुबुङा जेब्लायबो बायदिसिना जाख्रु जाख्रा आरो बायदिसिना सानाय सुनायनिफ्राय रैखा मोननो हागोन। अब्ला बेबायदि सुबुङा अकाल मृत्युखौ गिनो गोनां थाया। सासे सुबुंनि आसार बिसारानो बेनि भाग्यखौ दायो होनना शास्त्रआव बुंथिनाय जायो। जाय सुबुङा जेब्लायबो गोरोन्थि आसार खान्थिखौ बाहायो बेबायदि सुबुङा जेब्लायबो दुखु खस्थ सहायनो गोनां जागोन। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मा बुजिनो हाखो? जुदि नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो गियानखौ मोननो हाबाय अब्ला नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामलायनो दाबाव। बेजों लोगोसे जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरनाय थाबाय।